Hello friends, good evening. बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ। दिनैनि कन्टेन्टआ एसे आलदा, बेनो जाबाय ड्राइभार पस्टनि सायाव डिसकास खालामगोन एन्ड सिलेक्शन प्रसेस, एग्जाम, बेनिफ्राय एडमिट। दा लोगोफोर बेसेबां नाम्बारनि एग्जाम जागोन आरो माब्ला एडमिट डाउनलड खालामनो हागोन आरो सोर बेयाव सिलेक्ट जागोन गासैबो डिटेल्सखौ रायलायगोन, डिसकास खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो लोगोसे गोदानै फैदोंबा चेनेलावबो साबस्क्राइब खालामना ला। Bodo Job Info YouTube चेनेलाव नोंथांमोना जेब्लायबो जबनि आपडेटखौ मोननो। दा लोगोफोर जोंहा गासिबो डेटा ओंखारजोब्बाय, बेनिफ्राय एग्जामा लारि फैगासिनो दङ। नोंथांमोना बयबो गोसो होदो आरो बेनिफ्राय जायफ्रा एडमिट डाउनलड खालामनो हायाखैना अब्ला नोंथांमोना ट्राइ खालामबाय था, थारैनो नोंथांमोना मोनगोन। स' बेनिफ्राय जों जेब्ला अफिसियेल साइटआव फैगोन SLRC आव एबा सेबायाव, बेयाव फैनाय लोगो जोंहा माखासे आपडेट ग्रेड 3 ग्रेड 4 एडमिट होबाय। नोंथांमोना मोजां एग्जामखौ होबानो जाबाय जेराव नेगेटिभ गैया। स' बेनिफ्राय काटअफआ गोजौ थांगोन, मानोना बेयाव मिन्थिखाबाय जे नोंथांमोना नेगेटिभ गैया। गासै 12 लाखनि खाथियाव एग्जाम लिरगोन ग्रेड 3 ग्रेड 4 लानानै। स' बेनिफ्राय जोंहा मा खालामनांगोन, एडमिट डाउनलड मोनदों, मानोना जों जेराव थांगोन नटिफिकेसन नायगोन बे जाबाय ग्रेड 3 लेभेलाव, बेखायनो ड्राइभार पस्टआ ग्रेड 3 आव गोग्लैयो। स' बेखायनो नोंथांमोना ग्रेड 3 आव फैनानै एडमिटआव क्लिक खालामनांगोन जेब्ला एडमिट होयो। स' बिनिफ्राय जोंहा मा खालामनांगोन, नटिफिकेसन नायनोसो फैदो माबादि सिलेक्शन खालामगौमोन ड्राइभार पस्टआव, बेनिफ्राय बेसेबां भेकेन्सि दंमोन जों गासिबो डिटेल्सखौ नायफिनजोबसै आरो सोर बेयाव सेलेक्ट जागोन, डिग्री पास, HS पास, 10 पास जों बेयाव नायगोन। बेखायनो आङो बेयाव डाउनलड खालामबाय नटिफिकेसन। स' बेनिफ्राय जोङो नायनोसै माखासे डिटेल्सखौ। दा लोगोफोर जोंहा ग्रेड 4 भेकेन्सिया बारायबाय, सिगां 13,000 मोन, दायो 14,000 खालामबाय। बेखौ दोननानै केटेगरि 3 आव फैबाय, ड्राइभार पस्टआ ग्रेड 3 लेभेलाव गोलैयो आरो बिनि मिनिमाम क्राइटेरिया जाबाय 10 पास। जायफ्रा HS पास, डिग्री पास बयबो बेयाव एप्लाइ खालामदोंमोन, नाथाय बेखौ नायगोन नोंथांमोननि सार्टिफिकेटखौ, बे जाबाय 10 पासनिखौ। गासै भेकेन्सिया दंमोन 1120 एबा 1120 भेकेन्सि दंमोन। बे जाबाय LMB, SMB लाइसेन्स गोनांफोरनि थाखायमोन आरो बेयाव नोंथांमोना 10 पासआ खालामदोंमोन। स' जायखिजाया LMB, HMB जायखिजाया नोंथाङा एप्लाइ खालामदों, जायखिजाया एलिजिबल जागोन, बे नोंथांनि सायाव थाबाय। स' बिनिफ्राय एग्जामा बोरै जागोननो आरो बे एग्जामा माब्ला जागोन। स' बे एग्जामा जागोन नोंथांमोना 11 सेप्तेम्बराव जासिगोन अफलाइन हिसाबै आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया। जेरै एग्जाम जादों ग्रेड 3 ग्रेड 4 सेम प्रसेस जागोन, बेयाव नेगेटिभ गैया आरो बेसेबां नाम्बारनि जागोन एग्जामा जों बेखौ मिथिनांगोन। देन एडमिट नोंथांमोना 25 आगस्ट खाथियाव मोननो हागौ एडमिटखौ डाउनलड खालामनो। आरो बे एग्जामा हम डिस्ट्रिक्टआव जानायनि चान्स थागोन, दानि बायदि सेम प्रसेस नालाय, बेखायनो नोंथांमोना मोजां गोसो होदो। स' दानिया सिलेक्शन प्रसिडिउर नायोब्ला सिलेक्शन प्रसेसा मा जागोननो, फार्स्टआव नोंथांमोना एग्जाम होनांगोन। अके, फार्स्टआव एग्जाम, बेनिफ्राय नोंथांमोननि स्किल टेस्ट एबा ड्राइभिं टेस्ट लागोन, बेनिफ्राय लास्टआव डकुमेन्ट भेरिफिकेसन जागोन, बेनिफ्राय साख्रि मोननाय जागोन काटअफ थांनानै। दा लोगोफोर काटअफ जागोन बेयावबो, दा हमना ला नोंथांमोनाहाय मोजां नाम्बार लानांगोन, मानोना बेयाव नेगेटिभ मार्किं गैया। दा बेनो आरो सिलेक्शन प्रसेसा, नोंथांमोनखौ फार्स्टआव एग्जाम नेगेटिभ गैया, बेनिफ्राय नेक्स्टआव ड्राइभिं टेस्ट, बेनिफ्राय लास्टआव डकुमेन्ट भेरिफिकेसन, बेनिफ्राय साख्रि। स' नोंथांमोना मोननो हागोन आरो बे भेकेन्सिया बारायनोबो हागौ खमायनोबो हागौ, दा जायखिजाया बारायनायनि चान्सआ दङ। दा बेनोमोन आरो लोगोफोर, नोंथांमोननिया एग्जामा बेसेबां नाम्बारनि जागोन दानिया फैदो। दा लोगोफोर नोंथांमोना मिथिखागौ जे नैबे पस्टआ ग्रेड 3 लेभेलाव। अके, बे पस्टआ ग्रेड 3 लेभेलाव, मानोना 10 पास लेभेलनि बियो, अब्लाबो जोंहा बे हाई लेभेल नङा, 10 पास लेभेलाव ग्रेड 3 आव गोलैयो। अके, दा बेयाव नोंथांमोना 100 कुइसन मोनगोन, बेनिफ्राय 1.5 मोनगोन पार कुइसन, बेनिफ्राय 150, गासै टटेल मार्क्सआ 150 जागोन, बेयाव नेगेटिभ थाया। आरो एग्जामा नोंथांमोना 11 सेप्तेम्बराव जासिगोन, जाहाथे मोजां होयो, आं बयखौबो खावलायबाय। दा बेनिफ्राय एडमिट फैयोब्ला नोंथांमोननो डिटेल्सखौ होबावगोन जे मा खालामनांगौ मा खालामनाङा, गासैबो डिटेल्सआ जागोन जे हम डिस्ट्रिक्टआव ना आलदायाव जागोन ना जइन वाइस जागोन, जों गासैबो डिटेल्सखौ मोननो हागोन।